फैबाय थानाय 10 फेब्रुवारियाव मेट्रिकनि आनजाद आरो 11 तारिखनिफ्राय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद मोन्नैबो आनजादा साफा फरायसानि थाखाय जिउनि बयनिख्रुइबो इम्पर्टेन्ट मोनसे खोन्दो मोनसे स्टेप 10 पास जायोबासो हायार इडुकेशननि लामाया गेवगोन आरो मोजां कलेजाव मोजां इनस्टिट्यूशनाव नों एडमिशन मोनगोन उननि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय नों गावखौनो प्रिपेयार खालामनो हागोन 12नि आनजादा थाखो 12नि आर्ट्स साइन्स कमार्सियेलाव फराया मानो बियो आरोबाव बांसिन गोनांथार मोनसे जिउनि सोलोंथाइनि मोनसे सम आरो बे 12नि गेजेरजोंनो नोंनि केरियार दानाय नोंनि प्रफेशनेल जिखिनि केरियार बा नोङो कम्पिटिटिभ एग्जामाव नोङो गावखौ बेयाव बादायलायनायाव बाहागो लानो हागोन बेखायनो मोन्नैबो आनजादाव जायफोरा आनजाद लिरगोन आं बयखौबो फरायसा फरायसुलिखौ गोसो होथाबनानै हार्ड वर्क आरो खोब स्मार्टलि बिथांमोना जाहाथे खम समल'सै दा बेखौ आनजादखौ होनो थाखाय रेडि जायो आरो गावनो प्रिपेयार जायो गार्जेन बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जाय न'खराव आनजाद होनो गोनां केन्डिडेट दङ बयबो गार्जेना जाहाथे कनसियासलि गथ' गथायजों नांथाबनानै थायो जोथोन लायो आरो बेनो अननाय आरो जिखिनि केयार होनांगौ बेयाव बे नङा जे बहुत थाखा फैसा नांगौ खारन बे मोननै आनजादनि थाखाय जोंनो बेबायदि गोबां खरसा पातिबो नाङा खालि बिथांमोनखौ जोथोन लानांगौ बिथांमोननि फरायनाय टाइम शेड्युलखौ केयार खालामबानो जों मोजां रिजाल्ट मोननो हागोन।